आदा सफैबायना? औ आंथ' सफैबाय बेसे गोबावसो नोङो? आं 15 मिनिटसो जाबाय। आच्छा आदाया फिल्म दिहुनमारगोन नामा? आंथ' फिल्मखौनो दिहुनखायो। आं स्ट'रिखौ लाबोखादों। दा नायनो हासिगोन। बेयावनो फुल स्ट'रिया लिरनाय दंखायो। आच्छा बेथ' मोजाङानो। आदाया मोजां मोनो ना मोना? बे आदानि गोसो। जायखिजाया आं गासै फुल स्ट'रिखौ बुजायना होसिगोन। दाथ' बेहाय जायगाबो गैया जाहैबाय। बेयाव जिरायनानै रायलायनोसै खोमा। बेयावबो जिरायनानै रायलायजायो। बिदिब्ला आंथ' फिल्म बानायखायो नालाय। जायखिया आं फिल्मखौ बानायखागोन आरो। दे बिदिब्लालाय। नै आइ आफा साया लोंदो। दे फिसा आइ बे नोंदायाबो सिखाराखै खोमा साहाखौ सिङाव जागोन दे आइ। आदा सिखारद' एफाग्राब उन्दुयो नामा? कम्पुकर्न बायदि। नै साहाया लोंद'। हाब मालाबा नाथा जालायबाय। र' आं माखा सुगोन। लोंखादो नङाबा दा साहाया गुसु जागोन। र' हमबाय ना? बेटसे बुङो बेखौ मिन्थियाबा। मिथिखायो दे। थाथ'दो आइ आरो आफा आंहा थांनोसै। दे फिसा मोजाङैनो थांनानै मोजाङै फैफिननो नाजा। जागोन दे। एसे थाब फैनो नाजा। आइ आरो आफा थाथ'दो आंहा दखानाव थांनोसै। दे फिसा। जागोन दे। आयै आफा मालाबानो रेडि जाबायबो फिसाफोर। दे फिसा। आयै आफा थाथ'दो जों थांनोसै। जागोन फिसाफोर थांनानै मोजाङै फरायहै आरो जायगानि बारहावाजों मोजाङै गोरोबनानै थाहै। जागोन आइ जेराव थांखिया बेनोखाबा फरायहैयाबालाय माथो खालामनो। लोगोसे आदानोबो बाजैखौ नागिरबोखागोन। नै नों गथ' नोंखौसो सोरबा बांगाल फरायनो होफागोन आङो। नै जालायबाय बिसिना आवसावफ्रा खालि एदावलायनायल'। मोजाङै फरायनो नाजा फिसाफोर। आफा थाथ'दो जों थांनोसै। थांदो दे फिसाफोर। बाय। बाय। बुंदोंफोर बेसेबां बे खोथाखौ बुंग्रा हाबा जानायनि सम जाबाय माबा मोनसे मावदिनि। बेफोरबादिसो साननो रोंनांगौ दा। औलै इदिसो बेसेबांसो दिन थांबावनो रा खावलायानो रानजोब्बाय दालि ओंख्रि लाजालायसै। आइडिया जों हटेलफ्राव खामानि नागिरहैनोसै खोमा। गुड आइडिया बेखौनो खालामनांसिगोन। आं मालाय हिनजावसायाव बेसेबां जाबावनोब्रा ओरैनोलाय आंबो मावहैफागोन ना। थौ बेखौ लोंजोबनानै थांसै लु ओइ लु।
मा एसे समायना नङाबा माथो मा एसे मोदान नायनाय सिख्ला हरावबो माथो लाइटनि गोनांथि जानाय नङा वा हाय हाय बेखौ मोननाय मोनला बेनि सेन्देल रोगाग्राखौ जागौ मोना बेनि खिफिनायखौ बक्सेन जानानै मोनामसुगौ मोना र खाथियाव फैनो हो आं एदावहैनि वाव मा एसे समायना बबेनि मा मुं सोरनि फिसाजो अन्नानै नोंनि थंखौ खिथालांनो हागोन नामा वाव बुन्दाफोर आरो रुबुल नोंना जायासैना बांद्राय दोंना नोंना आंनि गार्लफ्रेन्डसो बियो अनजिमा जेबो नङालै रिमल बा बिदियालाय जाखायो समायना महरखौ लानानै आरो बेनि सायाव बेबायदि ड्रेस गाननानै बेरायबावोबा बयबोथ' गाहायनिफ्राय गोजौसिन नायखागोन गाज्रि जामोनसै रिमल आइ एम सरि बर' सिख्लाफ्रा बिदि खान्दा खान्दा फेन्दा नुलायनाय गानबाथाय नायखागोनानो मिथियानो दानि बर' सिख्लाफ्रा माबायदि दिल्ली मुम्बाइआव बिसिबां रेप खालामजागासिनो दं बालगयदाफोर बेखौनो दासो बुंबाय हे नोंसिनि बाथाय सब समाय खहे खहे दे जाबाय दे सहायनो हाला आङो थुदो थांसै रिमल आं बिराद लाजिनाय मोनबायलै दुखु मोनबाय आं बेखौ सरि बिहरनो थाखाय अन्नानै नाम्बार हरदो बिखौ जेरैखि जायाब्लाबो आंनि फानजारियाव खोख्लैथारगोन थ' थांसै हेलो अनजिमा ना औ सोरमोन रिमलनि लोगो मैया नोंखौ लामायाव अ नोंसो मा ओमफ्राय सानस्लाबनो हायैयाव आं नोंखौ एदावफ्लांबाय बेनिखायनो आं नोंनाव दे जेबो नंला दे आरो नेक्स्ट टाइम बेबायदि खामानि दामावसै औ दे जागोन बिदिब्ला लाबो बारबायना फिसा मा बार सोहैदों बिसोरखौ सोहैबा बार न'आव दरा खुलिना हो
मा दा बन दानदों नामा? हामा खबर फंबायफोर? जोंनियाव डेभेलपनि थाखाय रांसो खांफैदोंमोनलै आदा। हा बेसेबांथो खांदोंमोन फालाय? 500 करिमोन। 500? हाब एसे बुरजा। एफा बुरजाथ' आं हरनो हानाय नङालै फंबायफोर। आंनि न'खरखौ नोंसोर मिथिखागौ ना, बेसेबांबा गोरिब आङो। बन फाननानैसो जायो आं। बे बन फाननाय रांजोंनो फिसाजोखौबो आं फोरोङो। 500नि बदलै आं 100 रांखौनो हरनोसै नामा? हाबा दा बिदि जानाय नङा, जों बयनिफ्रायबो बे 500खौनो लाखादों। हानाय नंथारालै आं फंबायफोर। हाजिरा मुजिरा मावनानै बन फाननानैसो आं फिसाजोखौ फोरोंदों। बेजोंनो जानायबो आं मेनेज खालामो। अब्ला आं नोंसोरनो बोरै 500 रां हरनो हानांगौ जाखो फालाय? जानाय नंलाय आदा, बयनिफ्रायबो जों 500खौनो लाखादों। आं हानाय नङालै फंबायफोर, आंनाव जेबो गैया। एथ' एसेल' फैसाखौ होनाया नोंसोरो? नोंसोर समाजनि मा मोजां खामानि मावदोंलै? माथो दस्राफ्रा होगासिनोलाय? आं हरनो हायालै, थांदो। ओइ र' बिदि नङा। बाराबा बिदिनो हाथारलै, दा मासनि बारा हराय। आइ फिसा। आदा, मा जाखोलै बियो? थैबायसो खोमा सुफा दा। हा थैबाय? बेथ' बारा मोजां जायाखिसै ना। आफा मा जाखो आफा? आफा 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 मा जाखो आफा? आफा आफा मा जाखो? आफा आफा मादै मामोन आफायालाय सिनै आफाखौ मानो बुथारखो? रायजोफोरनो खिन्थाहैगोन आं नोंसोरखौ। पुलिसनो केस हैगोन आं नोंसोरखौ। हाब जोंथ' बिराद गिदिर गोरोन्थि मावबायलै। औलै बिराद गिदिर दाय जाबाय। आरो बेथ' पुलिसनो खिथाहैसिगोन, गामियावबो खिथाहैसिगोन। थां होसैदो। ओइ बेलाय खारबाय हनै। अनसुमा थुदु थांसै थुदु। नोंथ' जोंखौ नुजोब्बाय, बेखायनो नोम्फाजों लोगोसे नोंखौबो गोजौआव दैखांहरनाय जासिगोन। ओइ गोन्दासेर। ओइ मानसिखौ। मानसिखौ। हा? मा जाखो? हेलौ? एम्बुलेन्स?
माबामोन? नों सोरमोनलाय? अन्नानै नोंनि थंखौ खिन्थागोन नामा? साहा लोंग्रोनोसै खोमा दा मोजाङै रायलायनोसै दे जिरायनो हासिगोन औ जागोन ओइ सोमदोन ओरै फैलाय मानोमोन आदा कफि मोननै लानानै फै दे जागोन दे आच्छा बेफोर जाथाया माबोरै जाखो आरो नों सोर बहानि खोन्थानो हागोन नामा आंनि मुङा जेसिका आं बेरहांगाव गामिनि आरो आं एम ए पास खालामबाय अ दे मोजाङानो आंनि आफाखौबो माखासे सेंग्राफोरा बुथारो आरो आं बे बुथारनाय समावनो नुसनहैफ्लाङो आरो आङो रायजोफोरनो आरो पुलिस केस हैनो होननायाव बिसोरो आंनि उन होसोबोयो आरो आंखौ गोदोना सेरो बिनि उनाव आं जेबो मिथिला आरो बे समावनो आं थाग थिग नोंखौ लोगो मोनहैयो आं एम्बुलेन्स कल खालामनानै नोंखौ हस्पिटालाव लानानै थाङो बेनि उनावनो नों मोजां जायो अ दे कफिया लोंदो आरो आंहा दा न'आव रावबो गैला आंनि आइयाबो आं उन्दैयावनो थैदोंनो आरो आदायाबो हाग्रायाव बन दाननो थांनायाव आर्मिफोरजों नंखाय दायाव बुथारजादों अ होमब्ला बिदिसो जादोंना घटनाया नैबे रेस्टुरेन्टआ आंनि आखायाव दंथ'यो आदैया बाहेरायाव थांदों नालाय 5 बोसोरनि थाखाय आंखौ सामलायनो गालांथ'दों दा नों गोसोब्ला बे रेस्टुरेन्टआव 5 बोसोरसिम थानो हागोन आं बेयावनो थागोन दे बिदिब्ला मोजाङानो जाबाय आं नोंनो दा बुजायना होनोसै दे आं नोंनो रुम गुदानखौ देखायनोसै थौदो ओइ सिख्ला ओरै फैलाय मा खोथा हारामि बुं आंखौ बेयाव मानो गोदाव सोराव लाबोदों मा गोरोन्थि मावदोंमोन आं नोंसिनि बिदि खालामनानै मा गोजोननाय मोनगोन नोंसोर कुल डाउन खोथाखौ मोजाङै खोनासं नों आंनि मोनसे खामानि मावना होनांगोन अब्ला आं नोंखौ आजाद खालामनो होगोन मिथिबायना दे जागोन आं मावनो राजि Yes, it's good. Oh. Aku आदाया अफिससिम थांनो नागिरदों बै गोजोनफोरसिम थांनो नोंलाय बहाथो थांनो दलाइगावसिम हागोन आंबो बिजोंनो थांखागोनबा दे जागोन
सलाय माबे लामाया हरैजोंसोमोन नंगौ औ थ' आदा र' आं बाहेरायाव थांथ'नो हो आं बाहेरायाव थांनो दे थाथ' आदा दे मा जाखो आंखौ बासाय मा जादों हगार गुन्दा हगार मा खालामनाय नों आंखौ हगार गुन्दा नों मा जादों हगार मा जालाबायखो हगार गुन्दा मा जालाबायखो हगार मा खालामनाय रिमोट! नों आंखौ हगार मा खालामनो जादोंमोनलाय रुबुल बियो आंखौ आंनि जायगायाव गुबुन मानसि नुनांगौमोनब्ला नों मा अबस्था जागौमोन मिथिगौ ना रुबुल बेफोर माबोरै जाखो आं जेबोखौनो बुजिनो मोनासै बे सिख्लाया आंखौ फासायदों आदा नों फैदों मोजांसो जादों बे थगायदों मानसिया दिनै नों फैयामोनबा आंनि लाइफखौ बरबाद खालामबायमोन बियो आं पुलिसनोसो केस हैनोसैमोन बिखौ नों केस दागासै बिनानाव बे आंनि असे लोगो बायदि जा जाबा जाबाय जोब्बाय बिखौ निमाहा होदो बिदिबा आं मा खालामनांगौ आंनोथ' फैसा नांगोन नङाबा आं पुलिसनो केस हैनोसै आं मानिया आं मा हरलाबायनांगौ आंनि जेबो गोरोन्थि गैयानोबा दाय मावनानै बिदि खोथा बुंनो नों साला हरद' ओइ प्लिज रुबुल ओइ थै न' बिनानाव थांग्रोदो रुबुल बेनो नों मानो हरनांगौ जाखो जेराव आंनि जेबो गोरोन्थियानो गैयामोन साला गुन्दा साला दाय मावनानै नों बिदिसो मावदों नङालै आं नोंनि लोगो नंला दिनैनिफ्राय आंखौ नोङो फन दा खालाम आरो नों आंखौबो खबर दाला लोगो हमनो दासान हेल' देरहासार औ हास्ताय आं थांगासिनो दे थाब फैदो नानियाबो सापागुरियाव दङ आंथ' सिनायाना आङो र' बुंहरगासिनो नाम्बारखौ हरगासिनो लाना फैबा दे बेखौबो औ दे जागोन हेल' आदा नोङो बाजाराव दङ ना औ आं खाथियावनो दङ लोगो सासे फैनो नागिरदों नों अमा एसे लादो ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ लादो बिनिखौ औ जागोन आदा 9859826792 बे फैगासिनो हो नों सापागुरियाव नेनानै फैफादो बेजोंनो दे हास्तायनि सिस्टार ना औ दाखालि दखानाव लोगो मोननाया औ थ' थांसै बिदिब्लालाय थ' आदाया सापागुरि बाजाराव बेदर लांफानो दे जागोन थ' आदा फैबाय देरहासारालाय बेलाय देरहासार फैबाय फै जिराय फै दे जागोन जिराय
मा खालामबाय थादों नोंलाय? नै ओरैनो गोदाव सोराव उन्दुलाबायनासो दंमोन आं। ओमफ्राय खबर सबर मोजां ना? मोजां सोलिगासिनो बिदिनो। न'नि जाखोना बारा जाखो बेलाय? न'निनो। बानायदो थाबैनो। बानायसै र' लासैनो। देरहासार फैफेराखैमोन ना दिनैसो फार्स्ट टाइम। लेंहरबाबो फैयाब्रा नोंबो। समान जायालै बे रेस्टुरेन्टाव थाबाय थानांगौ जायोना उफाय गैया। ओमफ्राय जों खनसे एप्लाइ खालामनाया मा जाखो? एप्लाइ माने बै एग्रिकालचार ना? माथो बुंबावनो आजिखालिनि साख्रिबाथाय बिदिनोसै गुसुनानैल' जाजोबो गासिबो। आरो माथो बुंबावनो आसामनि बिटिसिनि खामानिफोरा गुसुनानैसो जाजोबो ना। जायफ्रा फैसा होआ बेफोरथ' गैखाया। बेखायनोथ' खामानिफ्रा मोजां जाला ना। रां गैयाबानो आजिखालि जेबो जाला। नानि बे फ्रिजआव थान्दा दंमोन लाना फैनायसाय। नै आदा थान्दाया। लोंदो। औ दे। खोनायाखै नामा नोंसोरलाय सोरबा हिन्जावा रायलायनाय? सालाफोरखौ हमनांगौलै फैसा दाबिनांगौ बिसिनाव। एफा हाग्रा गुदुआव सोर हिन्जावा रायलायनांगौ जाखो? हमथारनांगौ होसो हमथारनांगौ हमथारनांगौ होसो। ओइ र' आंबो थांफायो। बेयावनो थारलै फाग्लाफोर बेयावनो थार। नुवाखै हनै गारखोलायदों। येसलै फास्टा गारखोबाय। खोनायाखै खाथियावनोलै हनै खाथियावनो जाबायलै हनै जाबाय। होसोदोल' सालाफोरखौ। माबार आयै जय बेदरै ग्रोम थादोलै लादोलै। सोरबाफोर थगायदोंसोमोन खोमालै। थांसै। बे हाग्रा गुदुआव हिन्जावा थाफेरो सोर सैमा बेलाय? गैलालै गैला। सोर सैमानि फिसा जाजोबलांखोलै बेदरखौ आरो जौआबो गैबावला ना सैमाफ्रासो जालांजोब्बाय नामा? होद फाग्ला सैमाया बेदरखौ जाबाय जौखौथ' लोङाना। नंगौथ'। थुदो। नुबाय गान्दुला थाखा फैसा गैयाब्लाबो नैबे फान्था गेलानि बुद्धिखौ सामफ्रामबो जानाय लोंनाय जौ बेदरा सौफैबाय थायो। मा सान्दों नोंलाय? बेखायनो आंनि मुङा आलुनि फिसाज्ला सालुब्रा। जेसेबां बुद्धि थागोन इसिबां जौ बेदर थाखा फैसाबो ओंखारबोबाय थाखायो। नोंगौथ' आफा इसोर खिल' खरोग्रा। बेबायदिनो नोङो सानफ्रामबो गोदान बुद्धि दिहुनबाय था जाहाथे आहा गोथाव मोनजाबाय थायो। नोंनि सेर आहाबो आदा सेर। बेखायनो आंजों थाफाबाय थाब्रा नोङो सालुजों। हाब आफा इसोर नोंनाथ' रुमा बिराद मोजांथार हले। हाब भाराखौलाय बेसेबांथोलाय? रुम मोजाङाव भारा होनांगौ नामा बे सिखावफ्रा?
होमबा जानाय लोंनायखौनो खावनासो जायो जोङो पकेट मार खालामनानैसो मबाइलाबो खावनायसो जौ बेदरानो खावनायसो बेखौ बोरै भारा होनांगौ आं बाव भाराखौ उनाव होगोन होनदों गोबाव थानानै बेखौबो खेबसे ब्लक खानोसैब्रा रोंमारगौलै नों आफायसो माथो आलुनि फिसा सालुब्रा आङो आरो मोनसे गोदान बुद्धि दङलाय गान्दला आंनाव मिथिबाय खोनासंनोबा खोमाया ओरै हर हाब बेखौनो खोमा गुदियाव खोन्थालायनांगौ आरो नोंहा आफा इसोर आजिखालि खोथाफ्रा जानला मोनला रायलायजाया इन्जराबो खोमा दं मिथिबाय आरो मोनसे खोथा गान्दला गोसोआव ला नों बे साथाम साब्रै सिख्लाफोर गोसोथोनायखौ गारथारदो आवगोलाव रुवाथिजों केस जानायखौ नों बावबाय बिदिखौ गारथार नोङो मालाबा सिख्लाफ्रा नोंखौ बिपद खालामगोन आरो जै बिपद जाबाय टाइफोराबो नोंनाव गारनाय नङा मिथिबाय बेबायदिबा नोंजों लोगो जानाय नङालै बेबायदि हुदाखौ नों गारथार गोसोसो दे दोन देरहासार मा कफि लोंदों औ नै दे बेसे जाखो 100 थाखा जाबाय न जेसिका माबोरै दं मोजाङै दङ नोंहालाय आंहाबो बिदिनो दं मोजाङानो नोंहालाय बेसेबां जाखो नाङा दे नोंनिखौ फैसा लाया मानो लाया जानांगौ नाङा दे लाया लायाबा माबोरै सोलिगोन आंनि गोसोसो दे नांलायला दे नोंनिफ्राय फैसा लाया नोंजोंलाय बहा हानो आहासो फैसा बासायदों ओमफ्रायथ' मोजाङैनो दंखायो ना थांसै आं बिदिबा दे मोजाङै सोलिबानो जाबाय औ दे बाय बाय हेलौ सोरमोनथाय आंसो रुबुल ए ओमफ्राय माबा खोथामोन आं नोंनो माबा खोन्थागौमोन औ दे बुं रिमला सासे सिख्लाखौ रेप खालामदों मा औ बियो माब्लाबाबो जानो हाया नंगौथ' मानोना आङो बेखौ ट्रास्ट खालामो नों फोथायाबा वाट्सएपआव हरगासिनो आं दे हर बिदिब्ला Oh, shit! अनजिमा
मानो सिरि सिरि थाखो मानो रायलायाखै हो माबा मोनसे बुंना अनजिमा बास आंनि मोदोमाव आखाइ दं आंहा दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला नों बायदि गुन्दा फोथायखेबसो मानसिजों आरो दिनैनिफ्राय फन SMS जेबो दा खालाम ब्लक खालामनानै दोन आरो माब्लाबाबो लोगो हमनो दासान I hate you अनजिमा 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 प्लिज ट्रास्ट मी आंहा जेबो दाय गैया आं जेबो दाय मावाखै गोरोन्थिया आंनि नङा अनजिमा गोरोन्थिया सोरनि बे गोरोन्थिया नोंनिनो रावनिबो नङा अनजिमा प्लिज प्लिज अनजिमा मादै देरहासारा न'आव गैया नामा जेसिका फैदों फै जिरायफै दङ उन्दुनानै दङ खोमा बियो सिङाव हायनायालाय मादै साहा फुदुं होदों आङो नानिखौ अ नानि नै जेसिका फैदों साहाया लाबो ए नंगौ नामा लांगौ आयै मोजाङै दंजोबो ना मादै नोंस्रा न'खराव औ दंसाबो बिदिनो मोजां गाज्रिनि गेजेराव नोंहालाय बोरैथो दङ आदै दङ मादै आंहाबो मोजाङैनो दङ ए दे बिदिनो जानांगौ आदै नै साहाया आब' लोंदो औ दे आं आदाखौ लेंहैनो दे आदै लोंदो दे औ साहाया दे जागोन जेसिका मा खबर ओरैनो बेरायफैदों आं बड'लेण्ड मुभमेन्टनि बन्द नालाय रेस्टुरेन्टआबो बन्द दे फैनाया मोजाङानो जादों देरहासार आंखौ गाबोन दोनलां क'क्राझाराव नोंहा जेबो खामानि गैयाब्ला दोनलांनो हागोन ना गाबोनबोथ' आसाम बन्द'खा अना बर'फ्रा बर'नि एगेन्साव बन्द' होखादों गामि सिंनि लामाजों थांजागोन दे दे मादै बिदिब्ला हायना थांदिनि आङो दे जागोन दे बिदिबालाय थांदो दे जागोन हासथाय अ हासथाय बुं औ नों फैलाय दानो जोंनि गामिसिम बेरायहैनो कलेजबो बन्द'खा एकथासोआवनो सहैनाय खालामसै न'आव आंहा क'क्राझाराव थांनांगौमोनलै दे मालाबाफोर थांदो नों जोंनि गामिखौ नायनो होननाया नायनोसै आच्छा दे थांगोन आं नों रेडि जाखाबानो जाबाय अके बाय हा सोरनि फन फैलायखो जेसिका हेलौ हेलौ देरहासार दा दसे उनाव ओंखारदो दे सरि जेसिका गाज्रि दा मोनसै आं लोगोनावसो थांनो ओंखारदों थाङाबाथ' बिराद गाज्रि मोनथारगोन बेयो उनाव थांसै दे प्लिज गाज्रि दा मोनसै ना नङाबा नों स्कुटिजों थांबानो जाबाय नैलै देरसार जोंना न'आ गामि ओनसोलाव बेफोरबायदि न' थानानै आरो मा नांबावगौ दे थ'
फै हाब माथो मबाइला चार्ज गैलालै र' चार्ज होनि दे हेल' नानि ए जों नै न' मोनफैलायलांबाय आदै मादै ओं दे जागोन फिसा जिराय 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 नों हायोबा पेसेन्जार गारिजोंनो फैदो नानि दे मादै जागोन फिसा आदै जागोन फिसा जिरायदो जागोन दे होमबालाय बिदिनो जाथोंसै दे सोरमोन हासाय नानिसो न'आव फैनोलायनो मा खालामनांगौथाय नों लाइटआव दांसिगोन आं मानसिखौ हा नों आलासिखौनो थिनहरनांगौ जाहैबाय नोंनो थांनो हाथारो जेबो नङा दे मादै साहा लोंलांबा हामगौमोन नामा फिसा नांलायथ'लान्दां आदै ससेल' लामाथ' थाब थांना फैनोसै आं दे नांथ'ला दे आदै दे नों थाग्रोदो होमबा आं बाजाराव थांना फैनोसै जागोन दे अनजिमा नों माखौ एसेबां दुखु खालामबाय थादों दुखुनि सोलायै गोजोनै थानो नाजा दुखु खस्थ'जों गेलेयोबा मानसिनि जिउआ खहा जालांगोन बेनिखायनो नों गोजानाव थानो नाजा जिउआव जाबायदि दुखु होबाय रिमला आंखौ अब्ला आं माबोरै खुसि थानो हानो जेब्ला सासे हिनजावा सोरजोंबा दखा खालामजायो अब्ला बे हिनजावा माबोरै गोजोन थानो हागोन नोंनो बुजिलाया दा दागाब अनजिमा आं मोनसे खोथा बुंगौमोन नों जुदि खोनासंनो गोसो दंब्ला मा खोथा दे बुङा दा आं खोनासंगोन आं रिमलनि लोगोब्लाबो दा बिनि लोगो नंला मुगैजाथाव जुनार आखुनि मानसि आं मालाबाबो सानफेराखैमोन मोजां जाबाय नों बेखौ ब्रेकआप खालामनायानो नों गाज्रि मोनोब्ला आं नोंखौ आंनि खालामनानै लानो सानबाय नोंनि दुखुखौ बुजिबाय आं बे समाव नोंखौ हारसिं हगारजानाय नङा मानोना दुखुजोंनो गावनि जिउखौनो फोजोबस्रांनानै लाखांनो हागौ आं हौवा जाथिखौनो फोथायनो गोब्राब मोनबाय आरो आंनो बयफ्रेन्ड नांला आं हारसिं थानोनो गोसो जाबाय आं हारसिं थानोसै जिउआव आंहा जेराव रावबो गैखालाब्ला आंहालाय मा गोजोननाय दंबावो आं फोथायखेबस' खालामा अनजिमा आं नोंनो मा नांगौ होजोबगोन आंनि जिउनि जोबथा अननायखौ नोंनोनो होगोन नोंखौ रानि बायदि अनगोन आं नोंखौ माब्लाबाबो दुखु होनाय नङा अराय सम आं नोंखौ गोजोन खुसि लाखिबाय थागोन नोंबो आंखौ उनाब्लासो उनाव मोजां मोनफ्लानानै नों आंखौ रिमल बायदि थगायब्लालाय जुदि नों बिदि खालामबा आं माब्लाबाबो थांनानै थानो हानाय नङा आदा दागाबसै अनजिमा दालाय आं फैखाबायना नोंनि जिउआव I love you अनजिमा I love you too जुगामि जुगामि मानोथो अबेयाव गसंबाय थाखो बाव फै दे जागोन थाबैनो ओंखारदो औ जागोन
जाबाय औ जाबाय थ' थांसै देरहासार मा I love you I love you too गामि बारहुंखायानो फैथों लैथोनि दोहौआनो फैथों हाया हाया गावस्राहोनो जोंनि मोजां मोनलायनायखौ दानि खोमसि हरनि गावदां अखाफोर
थ' थांनोसै थ' रिथा जाला इसिबां गोबाव जाबाय फनाबो जाला अबावथ' खबरबो गैया लोगोबो हमला फन बुबाबो रिंलाबो बाजै आं थांसैलै बाजै थांबायलै बाखिया हले बुरजा जाथारबाय नोंनिया एंखुर बायनांगौ लिरनानै दोन बेफोर थाब होफैनोबा होफै खाथाफ्राव बाखियानो बुरजा जाबाय आंहा एंखुर बायनांगौ लिरनानै दोन थांबायलै बाजै आइसुर सुर सैमानिसो एफा बुरजा सुनानै थांगोलै असयबथारलै बे मानसिया जौ फेदों साला ओइ जौ फाग्ला नोंहा माबा टेनसन जादों नामा हा बेवहायलाय मा जम्बा बायदि बादिंलायबाय थाखो आं जौ फेयाखै नोंसो जौ फाग्ला खोमा नोंहासो टेनसन दं खोमा बिगार ओइ आं जौ फेयाखै नुवाखै नों आंखौ आं बेसेबां सिदा गसं हायो हा गाबागाव लामा थांलै आं सहायनो हाला मोनथिबाय आं थाङाबा मा गयदा खालामदों बिगार ए बिग्राबाबो गोरासो लेबोदों खाथियाव फैलाय आं थाङा नोंनि सेराव आं थाङा सिदायाखै बिगुरा खामलावबाय आंना खामलावबाय सोरगोला बिगुर आंजों जुजिलाबायो बिगुर हिम्मत दंबा सिमाव गसंलाय बिमाफोर नागारनायाव गैयालै नै बाव दं आं नै बिमाफोर नागारनायाव गैयालै बिमाफोर नागारनायाव गैयालै माबायदि दुगा नोंलाय माबायदि दुगा नों नागारनायाव गैयालै बिमाफोर बेटा होबाय नै आं मोनसे बुस्थु बावबोबायना मा आं न'आव थांब्रबना लाना फैनोसै नामा थांदो नों बाय थांसै औ बे सायायाव
रैसुमै मा लोगो दे बुं आदा देरासारा माब्रै दंहाय अ दादाया मोजाङैनो दङ माबा खोथामोन मा खोथा थानो आरो फसायोनो नोंदाखौ जाम्बिलाय नोंदाया साफा नायनो मोजां हेन्डसामथार नालाय मा लोगो नों आदाखौ फसायमारो नङाहाय ओरैनोसो बुंनायानोलाय बियो जनिखाया बिबारा बारबासो मोदोमनायाबो उरायखायो नोंदानो खोन्थाना हो जाम्बिलाय आं आदानि सिगाङाव बुंनो हानाय नङाहाय आं गियो आदाखौ थुदो थांसै बैथिं नागिरहैनोसैलाय फै थुदो थांसै बिदिब्लालाय थुदोहाय थु थ' हे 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 हा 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 हे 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 ला ला हे ला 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 हे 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 बा मोजां मोजां सिख्लाबायनोलै फै दसे दाउनि ओइ नानिमोन र' जोंबो थांफानोब्रा नोंसोरजों र' थाथ' र' ओइ होसो हा आदा बिसोरो जोंखौ होसोदों ओइ लाजिया नामा बिनानावजों समानफोरखौ एदावनो गोसोसो ओइ सोर नोंलाय जोंखौ हेंथा दाहो बेटा नोंखौ नायगोन नानि नों बेयाव माब्रै आं लोगोनाव नट्स लांफैदोंमोन आदा माला थांफिनगोन न'आव दायो थांगोन माथो गोलोमना जोबखो है एसे फालतु मानसिफोरजों नांनायाबोलै ए राम थ'दो सोर जाखो बे आया ओइ सोर जाखोलै बे ओइ आया माथो बेलाय रिमलसो आया ओइ ओइ फाग्ला ओइ रिमल ओइ सोर आंसोलै बिदि फाग्ला मारै जाला जोबखो फाग्लालै नों सोर फाग्लालै नोङो हावबाय अफायथो लोंलाबायनानै फैनो फाग्ला सेसलां सेस जाथारगोनलै मानसिया बिदि बांद्राय ओमफ्राय थ' आंनि रुमाव एसे मोखां सुनायनि नामाव हैबावसै थौदो स्रां मोननायनि चलो फाग्लालै
रिटा औ आं मिजिं एफाग्राब गोबावनि उनाव सोर फैदोंब्रा आसोल अ रिमल मिजिं बे बेयो माबालै आंनि गार्लफ्रेन्ड मा बे नोंनि गार्लफ्रेन्ड माबोरै जानो हाखो नंगौलै रिमल बे आंनि गार्लफ्रेन्ड जों सानैजों गोबावसै मोजां मोनलायनाया Oh my god रिमल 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 आया मा जालांखो बे नों सिनायमोन नामा आं मिथिया बियो आंनि बेस्ट फ्रेन्ड रिमल हठात मारै बिदि जालाबायखो बे मा बे नोंनि बेस्ट फ्रेन्डसो औ नंगौ र' आं दैलायनि रिटा मा जालाबायखो बिसोरो आं मा खालामबावनांगौ जाखो दानालाय मा जाला जोबखो बिसोरलाय जानो मा हायाव गोग्लैबायना थाखो सोरबाफोरसो माबा मुलि होना गालांबाय नामाब्रा जानोबो हागौलै ओइ मिजिं मिजिं बिनानाव नोंथां ओइ बिनानाव मानसिफ्रा गैलासो नामाब्रा होस पुलिसनो खोन्थाहैनांसिगोन नङाबा खोथाया गाज्रि नों थिगखौनो बुंदों थ' ओइ हासथाय हनै माथो जेबो जायाखैलाय ओइ रिटा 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 बेखौ फोजालाय रिमल रिमल ओइ रिमल ओइ नोंथां सिखार नोंथां ओमफ्राय हासथाय नोंसो सानजों बेवहाय माब्रै नैबे आंनि लोगो देरहासार जेबो खामानि गैयैखाय गामि बेरायनो होनना फैदोंमोन जों ओमफ्राय नोंसोरलाय माथो बिदि जाला जों बियो रिटा आंनि गार्लफ्रेन्ड आरो बियो रिमल आंनि लोगो आरो मारै जाखो आंबो आन्दाजखौनो मोनस्लाबासै दहाय बेसेबा गोबावनि उनाव रिटाया आंखौ लोगो हमनो फैदोंमोन बिसोर सानैजों सिनायथि होलायनायावनो मारै जाखो सानैबो गोग्लैबाय होद मिजिक मोजां खोन्थाब्रा नों मा होनलांखो आं जेबो बुजिनो हायासै बे गयदिसालि बैथालिया गावखौ रेप खालामनायनि प्लानिं खालामनानै आंनिफ्राय रां थगायनानै लानानै थांदों दा मोनथिनो मोनबाय नोंनिसो गार्लफ्रेन्ड बेखायनो आङो मा खालामनो मा मानो जानानै सुट जाखो ना माखो आं जेबो मिथिला औ आं राहा गैयियाव बेबायदि खालामनांगौ जानांदों रुबुला सासे थगायसुला मानसि बे गुन्दासो बे हिन्जाव सिख्लाफोरखौ दसेनि थाखायल' गोसो थोफ्लायो आरो किडनेप खालामनानै लानानै थाङो आरो गोजानाव फानहैयो आरो बिनि फंबाय लादायाबो हिन्जाव किडनेप खालामो बिमायाथ' गासिबनिबो हेडखासो आंखौबो बिसोरो किडनेप खालामनानै गुबुनाव फानहरनोसैमोन गुबुन सिख्लाफ्राथ' गैला बे आलाय सिलाय जाजोब्बाय खोमा मा खोथाया अब्ला बिदिसो साला सैमा रुबुल नों आंखौ फोथाय खेबस' खालामबाय नोंनि आखला बिदिसो ना नागारा आं नोंखौ बिनि खिथेर लाफिनथारगोन आङो
बिदिबा बे सैमाया अनजिमाखौ थगायदोंसो आं थांसै अनजिमानो खोन्थाहैनां र' आंबो थांफागोन